जिल्लानि बरमा एसडि जन साखाथियाव थानाय डक्टर मिजिं ब्रह्मनि फसंथान पेरालाइसिस लाइफ केयारआव दिनै मुलुगनां फिजियोथेरापि सान फालिदों। थांनाय 2020 मायथाइयाव गायसनजानाय पेरालाइसिस लाइफ केयार फसंथाना 5 बोसोराव आगान होनायजों दाब दाब जायगानि देहायारि लोरबां सुबुंफोरखौ मोजां थासारियाव लाबोनायजों लोगोसेनो गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बे पेरालाइसिस लाइफ केयार फसंथानाव फिजियोथेरापिनि गेजेरजों डिसेबिलिटि एबा देहायारि लोरबां सुबुंफोरखौ फाहामथाय होनाय जायो। खम बैसोनि उन्दै गथ'फोरा थाबायनो हायै, आखाइ सोमावनो हायै, गावनि मोदोमखौ सोमावनो हायै, मोजाङै रायज्लायनो हायै बायदिखौ फाहामथाय होनायजों लोगोसेनो बैसोगोरा सुबुंफोरनि स्ट्रक जानाय, आथिं आखाइ सानाय, सिं सानाय, मोदोम सानाय बायदिखौ फाहामथाय होगासिनो दं बाक्सा जिल्ला बरमानि डक्टर मिजिं ब्रह्मआ। बिथांनि बे फसंथानाव आसामनि अनगायैबो शिलं, नागालेन्ड, सिक्किम, अरुणाचल प्रदेश बायदिनि गोबां देहायारि लोरबांथि सुबुंफोरा फाहामथाय लाफैदों आरो गोबाङानो मोजां जाफिननानै फरायसालियाव थांनो हानाय जाबाय होनना फोरमायथिदों डक्टर मिजिं ब्रह्मआ। जायफोरनि नखराव देहायारि लोरबांथि गोनां गथ' एबा सुबुं दं बिथांमोनहा बाक्सा जिल्लानि बरमायाव फैनानै फिजियोथेरापिनि गेजेरजों फाहामथाय लानो हागोनखौ फोरमायथियो। देहायारि नोरजिया सुबुंफोरखौ फाहामथाय होनायजों लोगोसेनो थांनानै थानो थुलुंगाखां होनानै गावनि पेरालाइसिस लाइफ केयारआव डक्टर मिजिं ब्रह्मआ मुलुगनां फिजियोथेरापि सानखौ फालिदों। खुलुमबाय गासैखौबो रायजो नोंथांमोनखौ। स' माइसेल्फ डक्टर मिजिं ब्रह्म कनसालटेन्ट फिजियोथेरापि एन्ड आम द अनार अफ पिएलसि माने पेरालाइसिस लाइफ केयारनि आं अनार। स' बे पिएलसिया 5 बोसोर जाबाय, 5 बोसोर जाबाय। स' बेयाव गासैबो मेनलि डिसेबिलिटिस माने जाय गथ'फोरा पेडियाट्रिक डिसेबिलिटिस, पेडियाट्रिक न्यूरो डिसेबिलिटिस, बेनि उनाव माने स्ट्रोक पेशेन्ट्स, ओके, बेनि उनाव नोंनिया स्पाइनाल कर्ड इन्जुरि, बेनि उनाव स्पर्ट्स इन्जुरि, गासैबो डिसेबिलिटिस इनक्लुडिं विथ दैट जों पेन मेनेजमेन्टआवबो खामानि मावनो गोनां जायो। पेन मेनेजमेन्टआनो सानाय सुनायाव आर्थराइटिस जाबाय, सिंस्रि सानाय, ठीक ना, गोदोना स्पन्डलाइटिस, गासैबो स्पन्डलोसिस, स्पन्डलोलिस्थोसिस गासैबो डिफरेन्स बेफोर केसआव पेन मेनेजमेन्टआव जों मावो। स' मेनलि फकास डिसेबिलिटिसआव मोर देन आंनियाव 70+ पेशेन्ट गथ'फोरा दङ जाय गथ'फोरा जोनोमनिफ्राय जिरायनो हाया, जोनोमनिफ्राय थाबायनो हाया, गसंनो हाया, गोदोनाफोरा खेंख्रा थायो। थ' बेफोर जास्ट बिकज अफ अक्सिजेन मोननि कारनानो जायो। स' बेनिफ्रायनो बाय बार्थनिफ्राय बे इन्जुरि फैयो। स' टुडे वर्ल्ड फिजियोथेरापि डे नालाय, थ' बे हिसाबैनो नोंसोरखौ गासैखौबो रायजो राजाफोरखौ आं एवेरनेस होनो गोनां जाबाय कि जोंनि रला बहुत इम्पर्टेन्ट जोंनि ससाइटियाव। स' आगोल बेफोर बुस्थुआ जोंनि बर'फोरा मिथियामोन, दा एसे मिथिलांबाय जितानिफ्राय आं बे फिल्डआव जोंनि आगान होबाय जोंनि ससाइटियाव, बर' कमिउनिटियाव। गासैबो दा एसे मिथिलांबाय कि फिजियोथेरापिया मा बुस्थु एक्चुअलि। थ' खालि मेसिनल' नङा, जोंनिया मेनुवेलि आखाइदों जोङो हायो। माने बेफोर गथ'फोरा मुलि जाबाबो हामा, मानो बे जोनोमावनो ब्रेन इन्जुरि जाबाय। बे ब्रेन इन्जुरिया पार्मानेन्ट ब्रेन इन्जुरि जायो। खिन्थु बे उन्दै समनिफ्राय जिता ब्रेन इन्जुरि जायो, जोंनि मटर फांसन जिमान रोदा दङ, आखाइ आथिं सोमावग्रा, नायग्रा, अप्टिक्स, खुगा, राव बुंग्रा, स्पिचफोरा गासैबो ब्रेना कन्ट्रल खालामो। जोनोमाव आगर निम'निया जाबाय, जन्डिस जानानै, या सेरेब्रेल पाल्सि जानानै, अक्सिजेन मोनियाबा बा डेसफेजिया जानानै, थ' बेफोर कन्डिसन जानानै आगर ब्रेनाव इन्जुरि जायोबा थ' गथ'आ माने आखाइया बोख्रबगोन, जिरायनो हाया, गोदोना खेंख्राया जायो। थ' आं गथ'निल' खोन्थाबोदो आगोल। थ' बेफोर गथ'फोरा माने इन्जुरि जाना थायो। थ' बेयाव जोङो फिजिकेलि माने फिजिय' मिन्स फिजिकेलि, थेरापि मिन्स जों आखाइजों विथ मेनुवेलि इनक्लुडिं विथ जोंनि फिजिय'नि मडेलिटिस इउज खालामनाय जायो। थ' फिजिकेलि जों माबोरै पेशेन्टखौ फाहामनो हागोन, नट मेडिसिनेलि। मेडिसिन थांबा जोङो डक्टरजों प्रेसक्राइब खालामनानै रायलायगोन सिजार दं नामा। थ' फिजियोथेरापिजों जों बेलेन्स ट्रेनिं खालामहोगोन, गथ'खौ जिरायनो हायाखै जिरायनाय बेलेन्सिं, जान्जिफोरखौ जुर लाबोगोन, आथिंफोरखौ एलाइनमेन्टखौ सिदा खालामगोन। गथ'फोरा मानो जिरायनो हायाखै दासिम, जाय गोदोना खेंख्राबा गोदोनाखौ सिदा खालामग्रोनांगोन। बेखौ जों मेनुवेलि स्ट्रेचिं खालामथिनि एसे खालामनानैसो जों एलाइनमेन्टखौ सिदा खालामग्रो। बेनि उनावसो गथ'आ जान्जिखौ जुर लाबोग्रोनांगोन। जिरायनो हायैफोरखौ जान्जिया जिता जिरायनो हाबाय, जुरा फैबाय, बेनि उनाव गसंनानै जुरखौ लाबोनांगोन, बेलेन्सिं खालामनांगोन। ये स्टेप बाय स्टेप प्रसेस, होमबासो मोनसे रिजल्ट मोनगोन। खालि आखाइ आथिं सोमावब्ला जाया फिजियोथेरापिया। ओके, स' सिन्स फ्रम जों 5 years अफ पिएलसिआव मोर देन होनोबा 100 पेशेन्ट्स इनक्लुडिं पेडियाट्रिक्स, गोदोर मानसि पेरालाइसिसफोरखौ डिसेबिलिटिसआव जों बहुत थाबायहोबाय। दासिम बहुतता गथ' दं, उदालगुरिनि, क'क्राझारनि बहुतता पेशेन्ट आंनो प्रुफ दं। नोंथांमोना फेसबुकआव थांना नायनो हागौ। गथ'फोरा स्कुलाव थांबाय दं, जाय खरा कम्पा
माने जोंनिफ्रायनो थाबायाखै I have lot of proof and जोंनि रिजाल्टआ बहुत मोजां जोंनि अल नर्थ इस्टल' नङा इन्डियायाव सबनिसो मोजां जोंनि लागे जोंनि क्लिनिकआ फिसा जानो हागौ खिन्थु जोंनि रिजाल्टआ बहुत मोजां PLCनि स' फिजियोथेरापि रला बहुत मोजां जोंनि डिसेबिलिटि इनक्लुडिं नाउ काम टु दा स्ट्रक पेशेन्ट गोदोरफोरा स्ट्रक जायो प्रेसार स्ट्रक जानानै मा जागोन ब्रेन इन्जुरि स्ट्रक जागोन ब्लिडिं जागोन हेमाटमा जायो इनि उनाव मा जायो बुख्रावबो फारसेखै सार खुगाफोरखै खुदै गयो इनि उनाव थाबायनो हाया जायो थ' जों फिजिकेलि बेखौ फिजिकेल लाइफखौ मोजां खालामनो थाखाय थाबायनायफोरखौ जिरायनायफोरखौ जोङो प्रपार खालामो बे फिजियोथेरापिजों मेडिसिन सोलिबाय थागोन प्रेसारनि मुलि जागोन खिन्थु जों फिजियोथेरापिया मा खालामो फिजिकेलि जोंनि प्रपार एलाइनमेन्ट थाबायनायफोरखौ मोजां खालामो आखाइफोरखौ बुख्रबनायफोरखौ आर्लि सिम्पटम्स इनि उनाव स्पाइनाल कर्ड इन्जुरि जायफोरा एक्सिडेन्टेल इन्जुरि जानाय स्पाइनाव नांनानै रोदाफोरा इन्जुरि जायो खिन्थु सब केसेसाव नङा आगर नार्भा पार्मानेन्ट इन्जुरि जायोबाथ' जोंबो हाखाया बेखौ किसुमान केसेसाव सार्जारि थांनो गोनां जायो केनेल स्टेन'सिसफोराव कट कमप्रेसनफोराव खिन्थु बेयाव जोंनिया प्रज एन्ड कन्सबो दङ कि मा एक्सारसाइसखौ खालामबा मोजां जायो मा एक्सारसाइज खालामबा सिंस्रिनि सानाया सब एक्सारसाइसआव खमान नङा नाजानो थांदो बर'आनो नाजानो that is good fine but first of all आं बर' मोनसे बुस्थुखौ क्लियार खालामो इट्स नट ए मासाज बुस्थु नङा फिजिय' जों स्पा सेलुनफोराव मासाज खालामो बेफोर मासाज नङा फिजियोथेरापि रला मेडिकेलावबो थायो जिथिया कार्डिअ पेशेन्टआ हार्ट पेशेन्ट जानायनि उनाव CABG पेशेन्टआव जों चेस्ट फिजियोथेरापि होयो जायनि स्पुटाम कफफोरखौ दिहुननो थाखाय जोङो साक्सनिं खालामहोयो पेशेन्टफोरखौ बहुतता रल दं हार्ट पेशेन्टआवबो फिजिय' जायो केन्सार पेशेन्टआवबो फिजिय' जायो हस्पिटालाव थांनानै न्यूरो रिहेबिलिटेशन अर्थोपेडिक जेराइट्रिक्स पेराइट्रिक्स बे रला बहुत मोजां बहुत हाई डिमान्डेबल फिजिय' दा जोंनि डे टु डे लाइफआव गोदोना जागोन फिजिय' मेडिसिन जाबा हामा किसुमान खेत्रआव ठीक है मेडिसिनबो जानो गोनां जायो किसुमान खेत्रआव खिन्थु नार्भ कम्प्रेसन जाबा फिजियोथेरापि रला बहुत नेसेसारि इनिफ्रायनो सिंस्रिनिफ्रायनो थाफ्लिखै सानाय बेफोर पेइन मेनेजमेन्टआव फैयो जों फिजियोथेरापिजोंनो फाहामो बेफोरखौ माने जों सानाखि थाफ्लिनिफ्राय सादो आथिंहालागै आथिं मिजौदो बदादा मोनदो बेफोर कन्डिशना जाबाय स्पाइनाव माबा रोदाया खेफेरबासो जायो रोदाया गोलाव नालाय आथिंसिम बिजुआलागै थाङो स्पाइनाव माबा प्रब्लेम जायो जोंनि गोदोनायाव जाबाय गाबोनो सुसाइड जाना थैबा मानो थैयो रोदाया जलाङो आरो इयाव खेफेरबा आखाइफोरा मिजौ बदादा मोनगोन बुख्रावगोन थ' देट इज द कन्डिशन अफ पेइन मेनेजमेन्ट थ' बेखौ फिजिय' मा खालामो एलाइनमेन्ट खालामगोन मबिलाइजेसन खालामगोन मेनिपुलेसन खालामनानै बेखौ फाहामनाय जायो माने किसुमान बुस्थुखौ मेडिसिनेलि जों फाहामनो हाया खिन्थु किसुमान बुस्थु जों फिजिकेल हिसाबै जों एलाइनमेन्टखौ प्रपार खालामनानै फाहामनो हायो दा जों गामियाव दा मानसिफोरा धानफोर खेथिफोर खालामबा गंनानै मावो सिंस्रि सायो मानो सायो कारन दं आखायाव उनखि नारो बिलाइनो ओमफ्राय रोदाखौ खेफेरहोयो बेनि खारन ओमफ्राय आथिंफोर मिजौनाय जालांगोन जाय मानसिया कम्पिउटार टेबोलाव गंनानै खिथाब गंनानै मबाइल थुबाय थागोन सानफ्रोमबो बेफोर स्पन्डलाइटिस जागोन बेफोरबो स्पाइना देमलांगोन आखायाव उनखि ओंखारबाय थागोन रोदाखौ थांना थुयो थ' देट इज जों मिथिनांगोन बुस्थुआ पस्टार भगवाना जोंखौ हरदो मानसि हिसाबै सिदा गसंनो बाट जों मावो अभार एक्सारसाइज हेबिट गारि सालायगोन गोलाव 9 घन्टा बेफोर हेबिटनि खारन बे सानाय सुनाय थ' फिजियोथेरापि जों दिनै वर्ल्ड फिजियोथेरापि मानायनायनि खारना जाबाय मेनलि अवेरनेस 5 बोसोराव आं जिमान हायो अवेरनेस होबाय जोंनि बर'फोरा बहुत बुजि मोनदों बिनि थाखाय आं बहुत धन्यबाद बहुत ससाइटिफोरा दा एटलिस्ट फिजिय'खौ मिनिंखौ बुजिदो फिजिय'नि रियेल मिनिङा मा थिग नाजानाय नङा massage is not a massage it's a physical rehabilitation treatment physically manually we are doing mobilize technique दोङो थिग दं बे हिसाबैसो पेशेन्टआ आरो पेशेन्टफोरा आंनियाव फैयो सार किसुमान पेशेन्टआ बहुत धैर्य थायो धैर्य नाङो माने बेफोर डिसेबिलिटिस केसाव सानसेनि ट्रिटमेन्ट नङा इट विल टेक प्रलंग ट्रिटमेन्ट सोरनिया थाबनो हामो दोज हु हेभ एक्यूट पेन अर एक्यूट कन्डिशन जायनिया एसे जादो थाबनो हामो किसुमान ओरैबायदि गथ'फोर थाबनाय माने इ गथ'नि सायावसो एफर्टसा बेसे हामनो गोनां बेसे एफर्ट होदो किसु गथ'फोरा बोसोरसे लायो खिन्थु जों बेखौ गारनो हाया नहले आखाइफोरा बख्रबजोबो थ' प्रलंग ट्रिटमेन्ट एन्ड शर्ट टार्म ट्रिटमेन्ट थायो मोननैयावबो थ' एक्सपेक्टेसन लाना फैयो जोंनियाव बाट सोङो सार बेसे गोबाव नांगोन हामनो स' वी कान्ट से इभेन नट जोंनि जिमान पृथिबियाव डक्टर दङ फिजियोथेरापि रावबो बुंनो हाया ना एमडि सार्जना बेसेहालागै हामो खालिसोनो हामगोन बाट फिजिकेलि यु हेभ टु कन्टिन्यू द एक्सारसाइज रिजाल्ट मोनलांबाय थायो क्योंकि जोंनि मासलफोराबो नों दिनै जिमाव थांबाबो डाम्बल थिखांबो सानसेयावनो बडि जाया मासला एक्टिभ जानो टाइम नांगौ जायो 6 मानि उनावसो एसे बाल्ब जायो बडि जिम खालामबाय थाबा बोसोरसे खालामनो दाबो जिमफोरा मानो खालामबाय थायो 10 बोसोर 5 बोसोर कन्टिन्यू मासला सानसेयावनो बाल्ब जाया थ' मासलाबो रेसपन्स होनांगौ थ' बे हिसाबै बिसोरनियाबो बुख्रबना थायो नालाय जोंखौबो सिदा खालामनायाव सानसेयावनो हामा ना मास मोनसेयाव हामगोन लासैसो अके स' बेनो आङो डिसेबिलिटिसआव खामानि मावो इनक्लुडिं पेन मेनेजमेन्ट
we have load more than 70 patient pediatrics बहुत मोजां रिजाल्ट मोनगासिनो दोङो and जों दिनै एज ए हेल्थ एजिंनि हिसाबाव जोङो माने दिनै टपिकआ जाबाय कि बैसोफोरखौ माने हेल्थ एजिं माने प्रिभेन्सन फल्स गोग्लैनाय पस्टारफोरखौ माबोरै मेनटेन लाखिगोन बैसो जानो गोनांफोरखौ आदा बाजैमोनखौ गासैबो आबौमोनखौ माने जों माबोरै गाइडेन्स होनो हागोन दिनैनि टपिकआ बेनो जाबाय बे बोसोरनि हेल्थ एजिंआव प्रिभेन्सन फलआव ओमफ्राय जोंनि ससाइटियाव मानो फिजियोथेरापिखौ नांगोन बेनोसै नोंथांखौ मोनसे कुइसन दं Okay. जे डिसेबिलिटि जाबा मोनसे न'खराव माबा प्रेयार खालामबा बा धोरोम लाबा बा मोनसे अजानियाव थांबा हामो होननानै होनो नोंथाङा मा होनो बेनि सायाव दा मानसिया नै रिलिजियास आरो किसुमाननि फोथायनाय सायाव जोंबो बुजियो भगवानखौ गावबो सबनि गावनि बे रिलिजियासनि खोथा आं डाइरेक्टलि माबा बुंथ' खिन्थु आं मोनसे बाथ्रा बुंनि कि किसुमान कन्डिसन दा माने गावबाव सोरबा हिन्दु जाबाय सोरबा ख्रिस्टियान जाबाय माबा जाबाय ठीक है तो बिसोरो गावबागाव भगवानाव फोथायनाय थायो खिन्थु खोथाया जाबाय कि अजाफोराव जे नोंथाङा बुंदो अजाफोराव थाङो बेफोर कन्डिसनाव आं होनो कि बेफोरखौ अजाफोरा ठीक है ना धोरोमाव थानाय बेफोरखौ बिसोरो साइन्सआव फरायना मोनाखै ठीक है कि दा नोंथाङा खोन्थानो हागोन नामा सोरबा कि बेयाव मा मा मसलदों मा रोदादों अजाया खोन्थानो हागोन खोन्थानाय बेखौनो होनदो बेयाव मा मसलदों फ्लेक्सर मसलदों कार्डियालिस रेडियालिस प्रोनाइटेलिस जिखुनु पार्मानेन्ट लंगस रावबो मिथिया अजाया मिथिगोन नों मोना हारानि नामखौ मिथिनो हागोन नों मोना जइन्टनि आर्टिकुलेसननि नामखौ मिथिगोन आइडिपि डिआइडिपि बेफोर गासैबो हिउमेन बडिखौ फरायदो इसोर फरायाखै तो बेसिकलि आं बेयाव माने बुंनो थाङो गावबागाव फोथायनाय थायो खिन्थु आं होनो कि अजा धोरोम सोलायनाय जों बेफोर बेमारा हामा तो मस्टलि बहुत जनानो ओरै फैखांबाय बेफोर बुस्थु जाय जाय खालामना 25टा जायगायाव गिदिंबाय अजायाव लांबाय आंनियाव फैयो मेरला पेसेन्ट थांदों मर देन 100-200 पेसेन्ट फैबाय दासिम होनो सार आं अजाबो खालामबाय बेनि उनाव जोङो अजानाव फोथायनाय है गैथारला अजायाव फोथायनाय गैला धोरोमबो सोलायनांबाय बेफोरबायदि होनबाय कि ओरै धोरोम सोलायनानैबो हामगोन हामाखै तो बे बुस्थुखौ मेडिकेल हिसाबैनो दोन ना मानोथो नोंसोर बेफोरखौ अजा खालामदो ठीक है सोरबा हानाव जन्डिसदो हामा मोजां मोनदों मोजां जन्डिसदो आं होनाखै हामा होननानै खिन्थु माने आगर डिसेबलनि सायाव थानाय सिंस्रि सानायाव सिंस्रिनि मा हारानि नाम मा रोदा फिमोरल नार्भ मिथिया सियाटिक नार्भ मिथिया भार्टिब्रा कलमखौ मिथिया एख' फरायाखै हिउमेन बडिनि सायाव ब्लान्डारि साखे नारनानै हामदो होननानै हामोबाथ' मोजां आगर बहुत जनाना हामालासिनो ओमफ्राय फैनानै गिदिंहाय सार बिलिभ गैया आंनो बहुत गिदिर मानसि दं आंखौ बुंफैबाय क'क्राझारनि जा जेरावबो जा अजा सजा ओरै गिदिंनानै हारिनिखौ ओरै सोलायनानै ठीक है आं रियेलि टु से सरि नोंथांमोना हामा मोननाङा बाट ट्रुथ फेक्ट बुंबाय दोङो कि डिसेबल जा पेन मेनेजमेन्ट जा खर'खम्बा बेफोरदो अजा सजादो जेबो हामा ना धोरोम सोलायना हामा नोंनि आगर भितराव केन्सार दंबा धोरोमाबो फाहामनो हाया मेडिसिनेलि थ्रु थांथारनांगोन नों धोरोमखौ ला आरो एखे मेडिसिनेल जा सोर गोबाव थागोन मेडिसिनदो ट्रिटमेन्टदो बाय नोंखौ लाइफ स्पेनखौ 5 बोसोरालागै दोननो हागोन खिन्थु नों आगर मेडिसिन ट्रिटमेन्टखौ प्रपर लाया नों धोरोमदो अजादो आरो धोरोमदो थाङोबा नों बोसोरसेबो टिकिनो हाया मानसिनि बे सेल्फ बिलिभ दोङो बे थाथोसै बे मोजां आं धोरोमनि सायाव आरो जेबो बुंला खिन्थु ट्रिटमेन्टखौ मानसिफोरा मिथिनांगौ कि बे बुस्थुआ बे जोंनि बर'फोराबो दा मिथिथ'वा कि डायग्नोसिसआ मा जाखो मानि कारनाव जाखो बिनि ट्रिटमेन्टआ मा आसलते बेखौ मिथिनांगौ एग्जामखौ इखिनिफ्राय गिदिङो खैथा गिदिङो 20टा 30टा गाबोननो सोरबा होनबा अन्थाइनि दै ओंखारदो मानसिया खारलाङो बोरोथोन अन्थाइनि दैया गैला खैथा लाइन लगायदोंमोन बेयाव बर'फोरा बे मोनसे मिथ सोलिबाय थायो गाबोननियाव सोरबा हामनो थाङोबा बेयाव हामना गिदिङो दा बेफोरखौ आं सोरबा खोनादोंबा हामा मोननो हागोन खिन्थु हामा मोनना लाब गैया बिकज एज ए बर'नि आं सिटिजेन आगर आं मोनसे रेसपन्सिबल लानानै आगर आं बुंबाय दोङोबा तो प्रपर डायग्नोसिस कमिटि आगर सोरहाबा माबा प्रब्लेम दङ आंनियाव फाय आं मोजाङैनो एक्सप्लेनेसन खालामनांगोन आंनियाव ट्रिटमेन्टनि आगर बे गैयाबाबो आं नोंखौ प्रपर एडभाइस होनो हागोन आगर आंनियाव गैयाबाबो आं नोंसोरखौ मोनसे एडभाइस होनो हागोन आगर आंनियाव ट्रिटमेन्ट प्रटोकल दङबा आं नोंथांखौ जिमान हायो सल्युशनखौ माबा खालामनो हागोन खिन्थु अजा सजानियाव ब्लान्डार डिसेबिलिटिसनि थाखाय थांनो नाङा ठीक दं आरो जिखुनु पेन मेनेजमेन्टफोरनो थांनो नाङा मोनसे रोदाया आगर खेख्रेबना आगर नोंसोर ओरै नारना होबाबो पेरालाइस जालांनो हागोन गोदोनाफोरखौ जेनला मेनला सेफायनो होनाङा उइदाउट प्रपार एमआरआइ मा खालामो रोदाया बखे खेफोरजों नायो अजाया नायनो हागोन नामा हाया बेफोरखौ एलाइनमेन्ट स' वी गो फर डाइरेक्टलि फिजिकेल थेरापिस्ट
मेडिसिना मेडिसिन खामानि होगोन अके सार्जोना सार्जन खामानि होगोन गावबा गाव नोंहा मेगन काना जादों नों अजादो फाहामनो हागोन नामा हाया मेगननि डाक्टरावसो थांगोन नों उदैनि बेमार जादों नोङो माबा गेस्ट्रिक गेस्ट्राइटिस माबा केन्सार जादों या जिखुनु जादों या आलसार जादों या एच पाइलरि इनफेक्शन जादों नों सोरनियाव थांगोन गेस्ट्र'नियाव थांगोन हासुनि प्रब्लेम जाबाय इउर'नियाव थांगोन इउर'लजिस्टनियाव थांगोन फिजिकेलि ट्रिटमेन्ट जादों प्रब्लेम जादों फिजिअथेरापिनियाव थांगोन बेखौनो बुङो बर' रायजोफोर कि अजा सजायाव बारा बिलिभ खालामनाङा गोदोनिफ्राय सोलिदोंमोन खिन्थु दा बिलिभ खालामनाङा किसुमान माने जन्दिसावबो फाहामनाय मोनो मानसिफोरा मोजां मोनदोंबा थिग दङ जन्दिसाव आं जेबो बुंनो गोनां गैया बिलिरुबिन हायाबा मेडिकेलिबो दोङो बिसोरजों थांफाबानो जाबाय हामदोंबा मोजां खिन्थु सब बुस्थुआव बेफोरजों ब्लान्डार ट्रिटमेन्ट खालामना आजिखालि बहुत ब्लान्डार ट्रिटमेन्ट दङ पेरालाइसिस स्ट्रकआव नुदों आथिंफोरजों गाग्लिबाय दङ ओरै जाया ब्रन्स प्रपर मिथिया स्पास्टिक कन्डिशन थायो ब्रन्स एम्प्रोसेस बेफोर जों मिथियो आरो बहुत आरो क्लिनिक खुलिना दोङो आं बुंनो गोनां गैया बर'आव ब्लान्डार ट्रिटमेन्ट खालामबाय दङ उल्टा पुल्टा ट्रिटमेन्ट नलेजानो गैया मा रोदा मा हारा बखे मा दों आर्थराइटिस एक्सरे प्रपर गैया डायग्नोसिस मोजां गैया पेरालाइज पेसेन्ट फैदों दांना होबाय आखाइ सोमावना होबाय उल्टा पुल्टा डाइरेक्सनाव बेयावबो थाङोना बिनि डिग्रिखौ सों मा डिग्रि मा फरायदो मानसिनि जितिया डक्टरनि फिजिकेल जोंनि बर'आव बहुत माबा जाबाय बेफोरो इनफ्लुएन्स जाबाय प्रपर माने नलेज दोंना गैया मा रायलायदों नों मिथिगोन दा आं 1-to-1 केमेराजों रायलायबाय दं थ' नोंथांमोना बुजि मोनो ना फुल ब्रिफलि एक्सप्लेनेसन होदो स' बेनोसै कि एसे ब्लान्डार ट्रिटमेन्ट खालामजानाङा आरो फोथायनायफोरखौ एसे बारा उल्टा पुल्टा जाबाय थाना कि इयाव गाबोन सोरबा माने इयाव खालामबा इयाव खारलांगोन इखि खालामबा इखि खारलांगोन ओरै अन्थाइनाय दै माबा माबि धोरोम सोलायदो हामा आरो अजाफोरदो ओरैनो जि धोरोमाव दङ मानसिफोरा बे धोरोमावनो था गावबा गाव बेनोसै